लोकसभानि चंगमारी खनानि चिमी त्रिपुराव चंगसे रिजेक्शनाय हाके नरक जत शिवो लोकसभानि सीट त्रिपुराव काइनि दंगो कासाका ईस्ट ते कासाका वेस्ट त्रिपुरा सीट फासिंगनो खना चंगमारी इंगनानि थांगि दंगो हाके त्रिपुरानि लोकरक साबो जार बखानि मते चाजांगमानि खना बोदिनाय हाके ईस्ट त्रिपुराव खे 26 एप्रिल इलेक्शन इंगनानि थांगि दंगो जों सावैमानो खना 19 एप्रिल वेस्ट त्रिपुराव लोकसभा चंगमारिनि कैंडिडेट बसानाय रंखा रूलिंग गवर्नमेंट तंगनाय बीजेपी नि बसानाय इंखा आगिनि कसम सीएम बिप्लब देब ताय ऑपोजिशन कांग्रेस नि कैंडिडेट बसानाय इंखा आशीष कुमार साहा हाके नरबो नंनि बखानि मते सबनो बुदनानि नि बखाबाय चंगि तंग कमनि बिसिं तिके शहर मा हाके बेलाइखे जानाय हाके जसना पानरो त्रिपुराव शांतिके तन्ननि ताय तिप्रा सारंनि हामग्रायनि बागै कक सावै मांखाके बेलाइखे जानाय तमा हिमाले नरक जतो शिवो yang west त्रिपुरा फासिंबो तिप्रा सारक गोबां मानो गरै दंगो आमनि बागैनो तमा ईस्ट तमा वेस्ट त्रिपुरा सारक जे हामक्राय ग्रिं तमनि अमनो हामक्राय क्लाइमा हाके बेलाइखे जावो आमनो त्रिपुरा सारक ताबुं नासिंलाइजाक बुबागरा जे दिल्लीव थांगै सेंट्रलनि मिनिस्टर रक बाय एकॉर्ड साइन क्लाइतोमनि त्रिपार्टी एकॉर्ड त्रिपुरा मोथा त्रिपुरा गवर्नमेंट इंडिया गवर्नमेंट तीनटा खै मिलिवै एकॉर्ड साइन क्लाइमानि त्रिपुरा सारंनि हामक्राय तो बुनानि हिन्नै गोबांमा आजागाव त्रिपुरा सारंनि हामक्रायनि बागै सुजाक दङ पलिटिकल राइट हिस्टोरी लैंड राइट इकोनॉमिक राइट त्रिपुरा सानि आइडेंटिटी कल्चर लैंग्वेज आमनो त्रिपुरा सारंनि हामक्रायनि बागै फुलफिल खायने नै कग्रिजाक सेंट्रल हायके बीजेपी हापंग्र अजे एकॉर्ड साइन क्लाइमानो अमनो फुलफिल खायने हिनै ओ सिगाङो त्रिपुराव फाइप्रो भारत नि होम मिनिस्टर अमित शाह कक रिलांखाबो अ त्रिपुरा सारंनि जे त्रिपार्टी एकॉर्ड साइन क्लाइमानि अमनो इम्प्लीमेंट खायने हिनै हायके अमो फाइनि जरा जे साइमानाय त्रिपुरा सारंनि हामक्राय बसु जरतै इम्प्लीमेंट खाजनो त्रिपुरा सारंनि हामक्रायनि बागै बसु जरतै सामुं खलायजांनो ताबुक त्रिपुरा सारंनि नायने खाय ताय कुनु खायने ग्रै खाकजाके तंगै अपोजिशन ngै त्रिपुरा सारंनि मान थायनो सानै थांनानि हायाके बुबा गराबाय बाक्सा तंगै बीजेपी बाय थानचांगै बीजेपी नि जे सेंट्रल नि जो एकॉर्ड साइन क्लाइमानि त्रिपुरा सारंनि हामक्रायनि बागै अमनो विश्वास खायै नासिं तंनानि ताय फाइनि जराव बोदनानि आम कानिनि त्रिपुरा सारंनि बसगाङो ऑप्शन नङि तंसिउ ताबो हाके खनानि जे इलेक्शन वेस्ट त्रिपुरा साइट जे बरक तंगमानि जत बोद देबाय सिनाय खना हाके नरकचिनि फेसबुक पेज बाय क्रिंगमानो डिस्क्रिप्शनआव लिंक रिजाक तंगानो नरक खनानि कुन कासे जों न्यूज हाके इनफरमेशन शेयर खानिनि ngगे कुन कासे खलायमानो आयं बिसिंतै नायने खाके ताकलानि चंगमारि त्रिपुराव त्रिपुरा सारंनि बेलाइखे मकल कासमजाक बमचा बमसाया त्रिपुरा सारंनि हामक्राय बमरिमानो आमनो वानचलाय तंलायो हाके नरक खना सबनो बोदनो नरक कमिनि बिसिंतै साहके बेलाइखे Gatin video am sunongka noro video no sasek like klaidi te channel no subscribe khaidi bell icon no click khaidi jepro ang video ketal upload khayo nongro notification sogni ani bagai video no bo share klaidi hake kaham tongbadi jotono party na so important ari hambai